को जानखि सेरे संसार जाखोलासो बुजि मोनगोन आङो रायजो खोलासो मिथिमो बुजि मोनगोन आङो रायजो जाखोलासो मिथि मोनगोन दाथ' बिखा फांदाथ' खानाय रुन्दां दाथ' आदै रदद' दाथ' जानखि बैसागुनि माखासे प्रेफारेन्स बेखौहाय बुंनो हागोन नामा आदा? बुंनोथ' हायो जों बैसागो माने फोरबोनि थाखाय जोंना बे बाथौआरिनि गौथुमनि थाखाय जोंहा बे फोरबोखौ जों बैसागो जोंनि बाथौ फोरबोखौ जों बिदाय होनानै बोसोर गोदानखौ माबानानै दिनै 1 थारिखआव बिदाय होनानै मैया माबाखौ गोजामखौ बिदाय होबाय दिनै 1 थारिखआव दिनै जों आर'ज खननानै बाथौआरिनि माबायाव दिनै जोङो बाथौआरिनि माबाफ्रा दिनै जेराव बाथौआरि माबानांगौ जों बेरायदों बेरायनायाव जों एसे गाजा गोमजा मोसादों आरो दिनै जानाय दिनै बे फोथाराव लास्ट ओमफ्राय मा गामि? सान्थिपुर गोजोनपुरि होनो जोंना सान्थिपुर गोजोनपुरि ना? औ दे थेंक इउ सार दे बेनो संसार जाखोलासो बुजि मोनगोन आङो रायजो खोलासो मिथिमो बुजि मोनगोन आङो रायजो जाखोलासो मिथि मोनगोन दाथ' बिखा फांदाथ' खानाय रुन्दां दाथ' आदै रदद' दाथ' जानखि
मेंबाय दे मेंबाय मोसायै नोंथाङा मोसाबाय नालाय मेंबाय आरो सोर मोसा